खुलुमबाय आंनि बड'लेण्ड नांगौ इउट्युब चेनेलनिफ्राय नोंथांमोन गासैखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। सानो नोंथांमोनहा थांनाय 4-5 भिडिअखौ जेरैहाय अनसायबाय दिनैबो बे भिडिअखौ नोंथांमोनहा अनसायगोन। गोबांथार मानसियानो बुजिखाबाय जानो हागौ आंनि जे भिडिअनि थाम्बनेलखौ नायनानै आरो बेनारखौ नायनानै दिनै आं लाबोनो सानदों मैया जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आदि माखासे बाथ्राखौ बुंदों। दिनै बिथांनि गासै बाथ्रा बुंनायखौ आङो दिनै गोरोन्थि मोनदों। बे गोरोन्थिया दिनैहाय आं सानदों बे दिपेन बर'नि नङा, जोंनि माखासे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे दिनैहाय दिपेन बर'आ दिनैहाय बे बिबानखौ लानानै दैदेनलांनो हानायनि उपयुक्त गैथ'आमोन बायदि आङो सानो। दिनै दिपेन बर' फंबायहा क्वालिफिकेशन दङ, रोंगौथि दङ, नाथाय क्वालिटी आरो एक्सपिरियेन्स होननाय बे माबाया गैया बेहा। दिनै खमसे खम आंनि मोनदांथिनाय बायदिब्ला बियो बोसोरबासो एसे सिनियर मानसिफोरजोंहाय गाइडेन्स लायै माखासे माबाफोरखौहाय सोलोंबोनांगौमोन। नाथाय दिनैहाय गोबांथार भुल गोरोन्थि नुयो बिनि बाथ्रा बुंनायखौहाय। बेखौनो लानानै नोंथांमोनहा भिडिअखौ A to Z खोनासंनायनि उनावहाय कमेन्ट खालामहर। दिनै आङो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनो थाङाखै। दिनै जोंनि आंबो सासे बर' स्टुडेन्ट हिसाबै दासिमबो मावगासिनो दङ। समाजनि जा हायो एसेबां आंबो मावबोनाय आरो मावलांबाय थागोन। दिनैहाय दुखु मोननाय फैयो रायजो राजाफोर। दिनै जोंनि आबसुनि गेजेराव दिपेन बर'निफ्राय रोंसिन सिनियर मानसि गैलामोन नामा बे आफादगिरि बिबानखौ लानो थाखाय? दिनै बे दिपेन बर'नि भुल नङा आंनि साननाय बायदिब्ला। नोंथांमोना बे भिडिअ क्लिपनि बाथ्राखौ खोनासं आरो बे भिडिअ क्लिपनि गेजेरजोंनो दिनैहाय आङो दिनैनि जे डिफिनिसन जे टपिकखौ लाबोनो सानदों। दिनैनि जे टपिकआव आङो होदों आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' अभार स्मार्ट होननानै होदों। बहाय मानि थाखाय आङो बे टपिकखौ दोननाय जादों नोंथांमोनहा A to Z गासैबो नायनायनि उनावहाय कमेन्ट खालामहर। जुदि आंनि जे भिडिअ लाबोनाया गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोनहा गोरोन्थि खालामहर आरो बेबायदिनो गोरोन्थिखौ दिन्थिनाया मोजां जादोंब्ला मोजां जादों होननानै नोंथांमोनहा भिडिअनि गेजेरजों बुंहर। बेबायदिनो मटिभेशन भिडिअखौ लाबोबाय थानो हानाय बायदि बेबायदिनो जोङो गावजों गाव एनकारेजमेन्ट होलायनानै थुलुंगा होलायनानै जोङो समाजावहाय गोग्गो थासारिखौ लाबोनो हानाय बायदि आङो एसेब्लाबो आंनि बे भिडिअनि गेजेरजों जोंनि माखासे इयुन जेनेरेशनफोरनि थाखाय एसे मटिभेशनखौ मोनगोन, एसे एनकारेजखौ मोनगोन आङो बेखौ सानो, बा आङो एसे थुलुंगानायखौ मोनगोन आङो सानो। नोंथांमोनहा नैबे भिडिअ क्लिपखौहाय खोनासंग्रोदो, बेनिफ्राय जोङो जागायजेननि। जे खैफोद बे खैफोदनि समाव आसामनि गासै सुबुंफोरखौ रैखाथि होनो थाखाय बा जिखिनि डेमेज जाबाय रेस्किउ अपारेशन, रिलिफ एन्ड रिहेबिलिटेशन बे गासै बिथिंखौ नोजोर बोनानै जाहाथे रावनिबो सुबुंनि जिउआ जाहाथे थांनो गोनां जाया, जायफोरा दिनै रिलिफआव दङ बिथांमोननो मोजाङै जाहोनो आरो बिथांमोनखौ जोथोन लानो हायो। आरो बेबायदि नेचारेल केलामिटिसनि समाव जों नुदों जे केरेलायाव 20,000 कौटि हरदों, मालाबा नोङो उरिष्यायाव 10,000 कौटि हरदों। दा बेखायनो भारत सरकारनि PM रिलिफ फान्डनिफ्राय जोङो दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा 20,000 रां सेन्ट्रेल एसिस्टेन्स आसामाव
पेकेज हिसाबै हरनांगौ आरो लोगोसे जि दानि जि मिथिंगायारि जि थासारि दैबाना आरो जि खुरखानाय आरो लेन्डस्लाइड जानाय बे गासैबो थासारिखौ नेशनेल माने डिजास्टार बा नेशनेल प्रब्लेम हिसाबै डिक्लेयार खालामनांगौ होननानै जों दाबि होबोदों आरो दिनै स्ट्रंलि जोङो भारत सरकारखौ जोङो खावलायदों आरो दाबि खालामदों जे बेखौ नेशनेल प्रब्लेम हिसाबै डिक्लेयार खालामनानै गासै नेशनेल कमिटमेन्टखौ जाहाथे फुरा खालामो एगिस पलिसिनि बाथ्रा बुंनाय जायो लुगिस पलिसिनि बाथ्रा बुंनाय जायो अष्टलक्ष्मी होननानै मदि बिथाङा फैनानै बुंफैयो नाथाय आसामनि रायजो राजाफोर जोङो दिनै खोनानो मोनबाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' फंबाया दिनै जे बुंबाय दैबानाजों लोमनाय बेबायदि इनभाइरमेन्टेलजोंहाय संहार जानाय सिलिंखार बिलिंखार जानाय मानसिफोरनो दिनै थांनाय समाव केरेलिया स्टेट जे केरेलियानफोरनो 20,000 कौटि दान हरबाय आरो उरिसायावहाय साननैसो सिगां 10,000 कौटि रां हरबाय नाथाय दिनै जोंनि आसाम हादराव आसाम रायजोआवहाय 3,25 लाख मानसिफोर दङ बिनि गेजेरावहाय आलो गोजोन जेन' रावबो उखैनाङा खस्थ' थानाङा बिसोरनि थाखाय अनसुंथाइ नांगौ होननानै इमारजेन्सि प्राइम मिनिस्टार फान्डनिफ्राय PM फान्डनिफ्राय नरेन्द्र मदिया हरनांगौ 20,000 रां होननानै बुंबाय दिनैहाय रायजो राजाफोर 20,000 रांजोंहाय जोङो बे 3,25 लाख मानसिखौ जाहोनो लोंनो होनो हागोन नामा आंनि बे टपिक लाबोनाया गोरोन्थि जादों रायजो राजाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोनहा बुंहर दिनैहाय आंनि साननाय बायदिब्ला दिनैहाय होमवर्क खालामग्रोनांगौमोन दिपेन बर'आ बिनि उनावसो बियो बाथ्राखौ बुंनो नांगौमोन नाथाय थांनाय साननैसो सिगां जे जर'खा मेल जे कमार्स कलेजावहाय जे खुंदोंमोन बे समावबो माबायदि बाथ्रा बुंदों दिपेन बर'आ जोंनि गासै बिटिआरनि इमप्लिमेन्टेसननि गासै खामानि मावनाया 60% मावजाबाय होननानै बुंदों दिनै बेबो मावजायाखै दिनैहाय नुदों अभार स्मार्ट जे बाथ्रा बुंनाय बायदिखौ नोंथांमोना दिनै नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो आं बुंनो सानदों अभार स्मार्ट दिनैहाय लिटिल लार्निं इज मस्ट डेन्जारास थिं बेबायदि नुदों रायजो राजाफोर मोनसे बेबायदि बुंफैनांगौ होननानै बुंबाय दिनैहाय जेन नरेन्द्र मदिया बेबायदि फ्लाद जानायाव दैबाना जानायावहाय माबायदि बाथ्रा बुंफैनांगौ बेखौ जेन नरेन्द्र मदिया मिथिया अष्टलक्ष्मी होननानै बुंफैनांगौ होननानै बुंदों आरो मोनसे बायदिबा नेशनेल डिसास्टार होननानै फोसावफैनांगौ दिनैहाय बेबायदि फोसावफैनांगौ होननानै फैयोब्ला नरेन्द्र मदिया बे भाषाखौहाय बुंनो रोंनाय नङामोन नामा दिनै बे सेन्टेन्सखौ बुंफैनांगौ होननानै दिनै बुंनो हालायनाय फोरोंलायनाय मानसिया दिनैहाय बे गोरोन्थिखौ दिनै मानो बुंखो बेलाय बुंनांगौनि बेबायदि गोरोन्थि जानांगौ गैया दिनैहाय दिपेन बर' फंबायहा क्वालिफिकेशन दं सार्टिफिकेट दं नाथाय दिनै फंबाय दिपेन बर'आ बैसोबो जाथ'वाखै आरो दिनैहाय खमसे खम 5 बोसोरसो बियो सिनियर मानसिफोरजों थानानै माखासे गियानफोरखौ माखासे नलेजफोरखौ सोलोंनानै लाबावनांगौमोन बायदि आङो मोनो रायजो राजाफोर दिनैहाय बियो सिगां देखायबाय बियो नेशनेल डिसास्टार होननानै बुंफैनांगौ होननानै जे नरेन्द्र मदिया रोङा बेखौहाय माबायदि बुंनानै फोसावनांगौ अष्टलक्ष्मी होननानै फोसावनांगौ जेन नरेन्द्र मदिया बेफोरखौ रोङा आरो दिनैहाय रायजो राजाफोर जोंनि बिटिआर जे सरकारखौ
एबसुआ सालायगासिनो दंना इउपिपिएल हानजाया सालायदों सन्देह जायो रायजो राजाफोर। दिनैहाय आसाम सरकारखौ बारनानै आरो माब्रैहाय इउपिपिएल सोरखार बिटिआर सोरखारखौ बारनानै डाइरेक्ट सेन्ट्रेलावहाय लाइजाम हरबाय होननानै बुंबाय रायजो राजाफोर। दिनै बिटिआर सोरखारखौबो माब्रैहाय फाट्टा होयि बायदि दिनैहाय आसाम सरकारखौबो नांजायि बायदि बे आसाम सरकारावबोथ' दिनैहाय माखासे इमारजेन्सि फान्ड दङ एत्त गेदेर रायजोआवहाय। दिनैहाय मा 20,000 फैसा माब्रैहाय सेन्ट्रेलाव बिहरनाय जाबाय। बे 20,000 फैसाखौथ' सासे एमएलएआनो गावनि सिपिनिफ्राय हरनो हायो। सासे बिसिडिसि चेयारमेनानो बे 20,000 फैसाखौ हरनो हायो रायजो राजाफोर। बे जोंनि 3,25 लाख मानसिफोरनो बे 20,000 फैसाया बोरै थोनांगौ जाखो रायजो राजाफोर। थाइसे थाइसे दिनै दै सोमनानै लोंनांगौ ना बै समावहाय जेब्लानाखि भीम दामदरनावहाय माबोरैहाय श्री कृष्णआ आलासि जाहैदोंमोन। बे समावहाय गावनि बिसिगि भीम दामदरनावहाय जानाय लोंनाय गैयामोन। दो गोदियावहाय एसेल' जानाय दङमोन। बे दो गोदियाव एसेल' जानायजों लोगोसे माबोरैहाय दै गिलाससे लोंनायजों दिनैहाय बे समावहाय श्री कृष्णनि उदैया गां बुंनायजों लोगोसे बिसिबां लोगो लोगोसे थांफादों सान्थ्रि मन्थ्रिफोर श्री कृष्णजों। बे समाव मा जादों बिसोरो श्री कृष्ण जानायजों लोगो लोगोनो मायाजों मा जादों बिसोरनि उदैया तृप्ति जादों माने सुफुं जादों। बिसोरो जेबायदि उखैनानै थांदोंमोन जे उदै खुंख्ला जानानै दङमोन बे उदै खुंख्लाया आबुं जादों सुफुं जादों। मा बे दिनैहाय दिपेन बर'आ आं सानो दिपेन बर'आ 20,000खौहाय सिपिआव सोनानै थोनाय लोगो लोगोनो 3,25 लाख मानसिया थोजासे जागोन बेखौसो नुहुरदों रायजो राजाफोर। दिनैहाय एत्त गिदिर जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेननो थाखाय दिनैहाय आं सानो दिपेन बर'नि अनगायै बिनिफ्राय रोंसिन मानसि गैयामोन नामा? जोंनि बर'नि गेजेराव आंखाल जाबायमोन नामा? आङो दिनै जोंनि बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ आङो ब्लेम होनो थाङा। दुलाराय बर' फरायसा आफादखौ आङो दिनैहाय डाउन होनो आङो साना। मानि थाखाय दिनै बे लिटिल लार्नार मानसिखौहाय दिनैहाय सियारावहाय फस'नानै दिनैहाय सासे आफादगिरिनि बिबानखौ होनांगौमोन रायजो राजाफोर। बेसो जोंनि दुखुनांथाव बाथ्राया। सासे मोजां मानसि सिनियर मानसिखौहाय दिनै दोननांगौमोन। एत्त गिदिर जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ अल गासै दुलाराय बर' मानसिफोरखौ दैदेनलांनांगौ। बेबायदिनो बार बार गोरोन्थि मावबाय थायोब्ला जोंनि हारिया लाजिनांगौ जायो रायजो राजाफोर। बिनि थाखायनो दिनैहाय जेसेबां बुङो फंनैसोल' बुंनानै बेसेन गोसा बाथ्रा बुं। मा एखेबारे गेदेर गेदेर बाथ्रा बुंनो हास्थायगोन नाथाय बिनि गेजेराव गासैबो बाथ्राफ्रा थालांजोबगोन। दिनै जोंसो भुल बुंनो हागौ। जोङो दिनैहाय जेबो बिबान गैया हिसाबै जोंनि बुंनायफ्रा दिनै निमाहा होथावथाव। दिनैहाय एत्त गिदिर दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेनलांनांगौ मानसिनि सासे थान्दा मायेननि सासे मानसि नांगौ, ब्रिलियान्ट मानसि नांगौ। दिनैहाय बे बैसो खम आरो दिनैहाय एक्सपिरियेन्स खम बेबायदि मानसिखौहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि फसंनानै दोननाया माखासे जोंनि फसंगिरि सुबुंफोरनिबो गोरोन्थि बायदिबो आङो सानो रायजो राजाफोर।
जुदि आङो गोरोन्थि बुंदोंब्ला अन्नानै कमेन्ट खालामहर। नोंथांना बा आदाना बा फंबायना गोरोन्थि जादों दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेबायदि सोंखारिनाया। आङो दिनै गाज्रि माइन्डजों बुङाखै। जोंनि एथ' गिदिर जे हारिखौ दैदेनलांनांगौआव बेबायदि लिटिल लार्नार एसेल' रोंनाय मानसिखौहाय दोननाया मोजां जायाखै। खमसे खम 5 years बोसोरबासो सोलोंबावनांगौ दङमोन। आंनि केलकुलेसन बा आंनि स्टाडि खालामनाय बायदिबा दिनै दिपन बर'हा क्वालिफिकेसन दंब्लाबो माखासे क्वालिटिनि, माखासे एक्सपिरियेन्सनि, माखासे नलेजनि गोनांथि सोलोंबावनांगौमोन बियो बोसोरबासो। नाथाय नै दुखुनांथाव बाथ्रा जानो हागौ दिनै माखासे गोबां सुबुंफ्रा सिनियर मानसिफ्रा राजनितिकआवहाय नाम थानायनि गेजेरजोंहाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेनलांनो थाखाय दिपेन बर'निफ्राय रोंसिन मानसि गैला बेबायदि बाथ्राखौसो बुंनांगौ गोनां जायो रायजो राजाफोर। बेखौनो दिनैहाय आङो बुंनो हास्थायदों। दिनैहाय बुंलायलायबाय बियो, नरेन्द्र मदिखौ फोरोंलाय हरबाय बियो, नेशनेल डिसास्टार होननानै फोसावफैनांगौ, अष्टलक्ष्मी होननानै फोसावफैनांगौ बेबायदिखौ बुंलायफैबाय। बे जोंनि 3,25 लाख मानसिफोरनो जाहोनो लोंहोनो जुदि 20,000आनो थैयोब्ला बे श्री कृष्णनि गावनि फिसिगे ब्रिन्दाबनावहाय आलासि जाहैनाय बायदि जाया होनब्ला रायजो राजाफोर। दिनैहाय जा बुङो फंबाय दिपेन बर'आ दिनै हमवार्क खालामनांगौ। जा बुङो फंनैसो बुंनानै हमवार्क खालामनानै बुंनांगौ जे माखासे दिनफोरावहाय दैदेननो हागोन खोमा होननानै गोबां दैदेनगिरिफ्रा बिबान होबाय जानो हागौ। नाथाय दिनैहाय जोंनि मोनदांथिनायावहाय दिपेन बर'आ बोसोरबासो बेबायदिनो गुबुननिफ्राय सिनियर मानसिनिफ्राय सोलोंबावनांगौ दङमोन आङो सानो रायजो राजाफोर। दिनैनि भिडिअखौ आङो एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।